हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मेडिसिन इनफो चेनेलाव बरायबाय। लोगोफोर, दिनै जों बोरमा फार्म एबा जुनारनि सोमोन्दै रायज्लायगोन। नोंथाङा बोरमा फार्म खालामदों नामा? नोंथाङा बोरमा फार्म खालामनानै जिउआव जौगासार जानो गोसो दङ नामा? बिदिब्ला फै जोङो गुवारै सावरायनि। नोंथाङा बोरमा फार्मनि गेजेरजोंनो गावखौ राफुंसार जानो गोसो जादोंब्ला, नोंथांनि आसाया बोरमानाव थाबायब्ला, नोंथाङा नोजोर होनांगोन दि बोरमानि अबस्थाया माबायदि। नोंथाङा सिमां सुजुनानै जुदि बोरमानि फारसे नोजोर होआब्ला, नोंथांनि साननाया हयथ' जाफुङाबो जानो हागौ। बेखायनो जोङो बोरमा फार्म लाबायब्ला एबा जोङो माबा मोनसे जुनार फिसिबायब्ला, जों जुनारनि सायाव जोथोन लानाय आरो नांगौ समाव माखासे बेमार आजारनिफ्राय रैखा होनो थाखाय मेडिसिननि गोनांथि जानानै फैयो। बेबायदिनो बोरमा फार्मनि थाखाय मोननैसो मेडिसिन लानानै फैदों। नोंथांमोना बेखौ नायनानै आरो नांगौ समाव बाहायनो हागोन। बेयो एलम'सिल प्लास टेब्लेट। बेखौ बोरमानि थाखाय नङाब्ला अमाफोरनि थाखाय बेखौ बाहायनाय जायो। जुदि नोंथांनि बोरमाया जुदि दुरबल जादों, लोमजादों बा सौलायनानैहाय एसे आघात मोननानै दङ बा गांसो जानो हायाखै, बेफोरबायदि कन्डिशनाव बेखौ होनाय जायो। बे फाथा मोनसेयाव थरब्रै टेब्लेट थायो आरो बक्स मोनसेयाव 12 थायो। बिनि बेसेना फाथा मोनसेयाव 35 रां। आरो बेखौहाय बाहायनो थाखायहाय बिमा गेदेरनो थरसे आरो बोरमा फिसानो खावसे बाहायनाय जायो। नोंथांमोननि बोरमाया जेब्ला बेबायदि कन्डिशनाव जादों, अब्ला नोंथाङा बेखौ फुं मोना बेखौ बाहायनो हागोन। बेजों लोगोसे नैबे अक्सिटेट्रासाइक्लिन, बेखौहाय होदेरनो गोनां जागोन। बिमानो थरसे आरो फिसाफोरनो खावसे फुं आरो मोना। जेब्ला नों बेखौ होगोन, अब्ला लोमजानाय बा बेमारफोरनिफ्राय नोंथाङा रैखा मोननो हागोन। बेजों लोगोसे जुदि सैमाफोर अरनानै माबा मोनसे जखम जानानै गाराय साराय जुदि जादोंब्ला, अब्लाबो नैबे अक्सिटेट्रासाइक्लिनखौ होनानै गोरलैयैनो सोखानो हानायनि राहा दङ। नोंथांमोना बे मोननै मेडिसिनखौ लानानै नोंथांनि फार्माव नांगौ समाव बाहायनो हानायनि राहा दङ। बे अक्सिटेट्रासाइक्लिननि बेसेनाबो बारा नङा, 35 रां आरो बेयो फाथा मोनसेयाव थरब्रै थायो। बेखौबो नोंथाङा गोसो बायदियै बाहायनो हागोन। नोंथांनि बोरमाया जुदि लोमजादोंब्ला बे मोननैखौ बाहायनो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना बयबो बुजिबाय, मिथिबाय जानांगौ। जेब्ला बोरमाया बेबायदि अबस्था जायो, अब्ला नोंथांमोना बेफोरबायदि मेडिसिनखौ जेराव मेराव फार्मासिफ्राव बा भेटेनारि डक्टरफोरनाव टाच खालामनानै लाबोनानै नोंथांनि फार्मनि थाखाय बेखौ बाहायनो हागोन आरो नोंथाङा बेबायदि गाज्रि लैखोननिफ्राय रैखा खालामनो हागोन। लोगोफोर, दिनै भिडिअ'आ बेखिनिसै। मेडिसिननि सोमोन्दै मिथिनो लुबैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे बेल आइकनखौ थुनानै ला। नोंथाङा गिबि खेब बे भिडिअ'खौ मोनहैग्रोनाय बायदि